बेबायदि बदनाम मानो खालामदों गामिनि बदनाम लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनानै लानाय जाबाय नैबे भिडिअनि गेजेरजों आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा मा भिडिअ इन्ट्र'खौ नुनानै एसेबाबो हमनो हाखाबाय नङा होनबा लोगोफोर स' लोगोफोर आं भिडिअखौ होगासिनो दसेनि उनाव नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर अननानै आरो मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालामदो लोगोफोर स' लोगोफोर आं भिडिअखौ होनानै नोंथांमोना नायलां भिडिअखौ लोगोफोर माने फेसबुकावहायसो मोननाय जादों बे भिडिअखौ नोंथांमोना नायलांदो लोगोफोर फेसबुकावहाय बांसिन शेयार जायो नालाय आङो फेसबुकनिफ्राय मोननाय जादों बे भिडिअखौ लोगोफोर नोंथांमोना जायफोर नुवाखै नायलांनो हागोन बेबायदि बदनाम मानो खालामदों गामिनि बदनाम कारफालाव उन्दुना थानायखौ मा नुदों बुंलाय कारफालाव मानो उन्दुना थानायखौ जों नुवाखै बायदि मान थगायनाय सोरबा ओइ बुनाङालै थगायदो इयो खेबनै खेबथाम थांगोन होननानै मा बुं बुनांगौ बिमा गार्जेन फैबाथाय बुगोन मा बुं आं हरदों सानसो मा बाल बुं फन खालामनाङा जेबो मिथिया गामिनि सोरबाफोर दङबा फन खालामनानै बुंहर नोंसानि बिब' सोर बियो सहैयाखै न'सिम माबार बुंहर भालोबाव थायो दिल्लीयाव थायो जेबो मिथिया गामिनि नाम्बारफोर दंबा कल खालामनानै बुंहर भिडिअखौ नुबाय नङा होनबा लोगोफोर जोबोद दुखुनांथाव नङा होनबा लोगोफोर माने सबनिबो बिमा बिफाया गावनि गथ'खौ मोजां लाइनाव थांजानो लुगैयो मोजां जाजानो लुगैयो नङा होनबा लोगोफोर माने फिसाफ्रा बेफोर बाथ्राखौ बिमा बिफानि साननायखौ माने बुजिनो रोङा आरोना लोगोफोर खालि गाज्रि लाइनावल' थांनो नाजायो नङा होनबा लोगोफोर स' लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन भिडिअआ बेखिनियानोमोन मोजां मोनबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर चल' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना लोगोफोर बाय बाय